दिनै नैबे जोंहा 1 नं आस्राबारि गामिनिनो जामिनी ब्रह्म नार्जारी आदा बिथाङा दिनै बे गामिनिफ्राय बा बुहुमनिफ्राय बिथाङा जायखारलांबाय। नैबे बिथांनि दिनै रुंसारि सानखौ जों दिनै गासिबो गामिनि रायजो राजा दाब दाब गामिनिफ्राय गासिबो गावनि साखरियाल माखासे गावनि हान्जा आरो गावनि भाई बाहागि गासिबो फैजोबनानै नै दिनै बे जोंहा आदा जामिनी ब्रह्मनि रुंसारिनि दिनाव नै दिनै नुजाफैनो हादों। बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै बिथांनि जिथुनिखि मुंख्लं जालांनाय बे मुंख्लं जालांनाय रुंसारिखौ जोङो लाफानानै दिनै गासिबो जोंनि बे बावनाय थिनाय गासिबो जोंनि बाथौआरि धोरोमनि जिथुनिखि आसार खान्थि जों बेबादि आसार खान्थियैनो जोङो दिनैनि बे जोंहा रुंसारिखौ जोङो बिदाय होनो सानदों। जाहाथे बिथाङा अरायबो मोजाङै सोरगोआव जायगा मोनहैथों आरो बिथाङा मोजाङै मोजां आलो गोजोन थाहैनो हाथों। बिथांनि थाखाय आङो अरायबो आनान गसाइ अबंलावरिनिसिम आङो आखाइ खबजबनानै आंनि गोरबोजों आङो बिथांखौ बिदाय होनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि गामियाव सासे जोबोद माने मावथि मोजां मानसिमोन। बिथांनि बोसोनफोरखौ जोङो मानियोमोन आरो बिथाङा जोबोद मोजां रायजोफोरखौ बोसोन होयोमोन। बिथांनि जिथुनिखि बोसोन होनायखौ रायजो राजाफ्रा मोजाङैनो मोजां मानिनानै सोलियोमोन आरो बिथाङा बेबादि मालाय बादि माने बेफोरबादि जानला मानला बाथ्रा बुंलाबायामोन आरो गाज्रि आखल आखुफोरखौ बिथाङा मोजां मोनामोन। जेब्लाबो बिथांनि जिथुनिखि गामिजों गोरोबनानै मोजां खामानि मावलांनायफोरखौ जों जोबोद मोजां मोनबोदों आरो बिथाङा दिनैसिम बिथाङा माने मोजांसिन मोजां मावलांदों। बिथांखौ आङो ओंखायनो गोसो गोरबोजों बिथांखौ आङो साबायखर खालामनाय जाबाय। गोजोन्थों।